खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी UPPL राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिरथार जगदान उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धनस्रि बियाबाव UPPL राजखान्थि हान्जाया मोनसे गिदिरथार जगदान हाबाफारि लादों जेराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा BPF नि MCLA फ्रेस मोसाहारि बिथांनि सायावबो गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव मख'नांगोन दि जेब्लायबो राजखान्थिखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामनाय आरो अजद होनाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा फिन आरोबाव BPF नि MCLA फ्रेस मोसाहारि बिथांनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंदों। बेनि सिगां नोंथांमोननो फोरमायनो लादों धनस्रि बियाबाव UPPL राजखान्थि दोलोनि गिदिरथार जगदान हाबाफारि आरो बे गिदिरथार जगदान हाबाफारियानो जाबाय धनस्रि बियाबनि सिङाव थानाय गरैमारि सकाव मोनसे गिदिरथार जयनिं हाबाफारि लादों आरो बे जयनिं हाबाफारियावनो BPF दोलोनि गोबांथार सोद्रोमाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरा UPPL आव जगदान जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जेराव नोंथांमोना BPF नि MCLA फ्रेस मोसाहारि बिथांखौ सोंखारिदों राकेश ब्रह्म बिथाङा नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुनो मोनदों जे BPF नि गोबां सोद्रोमाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोराबो UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैदों आरो बे हाबाफारियावनो BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों लोगोसे BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे BTR नि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों जेराव राकेश ब्रह्मआ बे समाव BPF नि MCLA फ्रेस मोसाहारि बिथांखौ गोख्रों बाथ्राजों बुंदों जे BPF नि फ्रेस मोसाहारि बिथाङा क'क्राझाराव जेब्ला फैयो अब्लानो अमा गोरान जानो फैयो होननानै राकेश ब्रह्म बिथाङा अजद दैखांदों। बे समाव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों नुनो मोनदों गोबां सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि हान्जानि माला गानदों जेराव फैगौ लोकसभा बिसायख'थि आरो गेजेराव माखासेल' सानसै आरो माखासे साननि उनावनो रायजोआव लोकसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। बिनि सिगांनो BPF नि गोबां सोद्रोमाफोरा BPF नागारनानै धनस्रि बियाबनि UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैदों आरो बेयावनो माखासे मानि बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामदों BTR नि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। बे राकेश ब्रह्म बिथाङानो BPF नि MCLA फ्रेस मोसाहारि बिथांखौ थांखिना बुंदों जे फ्रेस मोसाहारि बिथाङा उदालगुरिनिफ्राय जेब्ला क'क्राझाराव फैयो अब्लानिया अमा गोरान जानो फैयो होननानै राकेश ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों बाथ्रा बुंदों। बे समाव BPF नि गोबां सोद्रोमाफोरा धनस्रि बियाबाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैदों। दानिया फैदों दिनैनि बे जगदान हाबाफारियाव थामहिनबा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धनस्रि बियाबाव UPPL राजखान्थि हान्जाया गिदिरथार जगदान हाबाफारि लादों आरो बे जगदान हाबाफारिनि बाथ्राखौ लानानै BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो BTR नि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा बुंदों जों आबुङै बिथांनिफ्राय मिथिना लानि। जे जाय सुबुंफ्रा धनस्रिनि MCLA फ्रेस मोसाहारिखौ बेनिफ्राय दैदेनहरदोंमोन बिथाङा दिनै बे ओनसोलनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै। बे ओनसोलनि सुबुंफोरखौ बिथाङा बोरा फोजोबनानै दोनदों आरो बिथाङा जि माने उदालगुरिनिफ्राय जेब्ला क'क्राझाराव माने थाङो खामानिनि थाखाय एक्सुवेलि खामानिनि थाखाय थांनांगौ खिन्थु बिथाङा हाग्रामा महिलारिनि न'आव अमा गोरान बेदर जानोसो थाङो। बे खोथाखौ जों बिराद दुखु नांदों। धनस्रि समस्थियाव दिनै जोंनि हान्जानि मोनसे गिदिर सुबुं गौमा बायदि मोनसे मेल जादों। दा बेवहाय जों बयबो बाहागो लादों आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनानै जोंनि बयबो एनकारेजमेन्ट मोनदों आरो UPPL दोलोखौ जे रायजो राजाफ्रा बेबायदि जोबोद अनसायदों एबा मोजां मोनदों बेखौ नुनानै जोङो मावथि हिसाबै जोङो एसे एनकारेजमेन्ट मोनदों। दा बेवहाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे सुबुंफ्रा जोंनि जयनिं जादों गुबैयै BPF नि माखासे फैनानै जयनिं जादों। दा बिथांमोनखौ जोङो जोंनि हान्जायाव बरायदों आरो फैबाय थानाय समाव UPPL हान्जाया बे ओनसोलनि रायजो राजानि जौगानायनि थाखाय आरो गोख्रोंसिनै खामानि मावनो थाखाय जोङो गोसोखौ थियारि खालामदों आरो जोंनि जि थांखिमोन BTR ओनसोलाव गोजोनखौ गायसननाय खौसेथि लाबोनाय बयनोबो रैखाथि होनो हानाय मोनसे थासारि दानाय आरो सोरगिदिं जौगानायनि खामानि मावनाय बे खामानिफ्रा दिनै जोबोद मोजाङैनो सोलिगासिनो दङ। दा थांनाय समाव जिखिनि समस्थियाव UPPL नि बिजाथिफ्रा देरहायाखैमोन
दा बेवहाय एसे भटनि थाखाय जेननो गोनां जादोंमोन दा बे ओनसोलाव रायजो राजाफ्रा फैनानै लोब लोब बाहागो लादों मानोना बिथांमोनाबो बुजिदों जे बेवहाय UPPLनि बिजाथि देरहानायमोनब्ला गोबां जौगानायनि खामानिया जाबावगौमोन दा नंखायनो धनस्री समस्थियाव दिनै जेरैबायदि स्ट्रंलि रायजो राजाफ्रा बाहागो लादों बियो बेखौनो फोरमान खालामदों जे UPPL जोंनि दोलोआ धनस्री समस्थियाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दङ। मैया जिहेतु ब्रैथि बिटिआर जादोंमोन बे समावनो माने बारग' NDP इउनाइटेड फरामा रन्जन दैमारिखौ बख'नांगोन आरो बे रन्जन दैमारिखौ बरननो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो बिथांखौ जोङो बयबो मान होयो बिथांखौ बयबो सिबियो दा बेवहाय बिथांखौ बरननायाव जोङो 1%बो जोंनिफ्राय फासयनानै थायाखै जों बयबो नाजागासिनो दङ नाथाय हादोरनि मोनसे आयेन सिस्टेम दङ जायखौ बारनानै रावबो खामानि मावनो हाया दा नंखायनो बे आयेन दङब्लाबो जोङो बयबो नाजागासिनो दङ जाहाथे बिथांखौ जोङो बरननानै लाबोनो हायो आरो जोंनि रायजो राजाफोरखौ बिथाङाबो फैनानै दैदेननो हायो रायजो राजाफोरजों थानो हायो बे थासारिखौ जों अराय सम हास्थायो। बेनिफ्राय दायो MP इलेक्सन सफैबाय थाबाय दरं उदालगुरियाव माने UPPLनिफ्राय बिजाथिया जागोन दरं उदालगुरियाव BJPनिफ्राय गेलेगोन क'क्राझाराव UPPLनिफ्राय गेलेगोन नाथाय बेखौ जोङो मोनसे मिटिंनि गेजेरजों जोङो फोसावगोन दा नैबे समाव जोंनि खामानि मावनाया अलमस्ट जोबनाय फारसे फैदों आरो जाय केन्डिडेटआनो जाय बिजाथियानो टिकेट मोना माथो बियो जोबोद बुरजा भटआव बियो देरहासार जानो हागोन। दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि जि दैदेननाय जोंनि जि UPPL सरकार बेवहाय मोजां मोननानै दिनै धनसिरि समस्थियाव 3,000निबो बारा सुबुङा दिनै बेवहाय जयनिं जादों आरो मोनसे थासारिखौ बेवहाय फोरमान होदों 6,000निबो बारा सुबुङा बेवहाय माने ज' जानानै मोनसे समायना रमायना मोनसे परिबेस होदों आरो फैगौ जे लकसभा इलेक्सन बेवहाय जोंनि जि प्रार्थी थागोन उदालगुरियाव बेयो एकदमबारे क्लिन सिट देरहागोन बिनि सिगनेलखौ दिनै बेयाव मोननो हादों। फैबाय थानाय समाव नोंथांमोना नैबे धनस्री समस्थिया जिहेतु गुबुन आखायाव दङ बेखौ माने मोनफाबायगोन सानो थांनाय समाव जोंनियाव बेवहाय मुसलमान समाजजों स्पेसियेलि मुसलमान समाजजों मोनसे बुजाबुजि गन्डगल जादोंमोन धनसिरियाव 24,000निबो बारा मुसलमानफोर दङ बे खेबाव गासैबो मुसलमानानो 100आव 100 खोन्दो मुसलमानानो दिनै UPPLजों लोगो होदों आरो बिथांमोना बुजिदों जे BPFआ मुसलमान समाजखौ थांनाय 17 बोसोर बिसोरनि खुंथाय समाव माबोरै थगायनाय गादबनानै दोननाय बोरै फेसेवनाय बे खोथाखौ मुसलमानफोरनि साननो गोरों जि सुबुंफोर दङ बिथांमोना दिनै रोखा रोखा बुजिदों आरो बेनिखायनो माने दैबानाफोर बायदि बिथांमोनहा दिनै UPPL दोलोआव ज' फैदों आरोखि मैया बिटिआर सरकारा जितु मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होबाय बेखौ लानानै माखासे माने बारग' NDPफोराबो बे धरना खालामदों बेनि सायाव बे धरना खालामनानै बेवहाय जेबो बिराद मोजां मोनसे फिथाइ मोनगोन होनना जों साना सरकारा बारग' NDP बारग' फरायसा आफादनि जि रुंसारि जानाय सुबुंफोरनि जि मोननांगौ जि माने एक्सग्रेसिया बेनि खामानिखौ जोबोद गोसायै मावदों आरो थांनाय समाव 300 सुबुंनोल' BPF सरकारा एक्सग्रेसिया होनो हादोंमोन दिनै जोङो 1,000निबो बारा सुबुंनो होबाय आरो बावैनो एप्रिल दाननि आगोलावनो आरो 600निबो बारा सुबुङा आरोबाव माने थार्ड बेचनि थाखाय एक्सग्रेसियानि फैसाखौ मोनथांगासिनो दङ बेवहाय किसुमान NDPनि सुबुंफ्रा गोबां समाव मा जादों जि पुलिस भेरिफिकेसन बेवहाय जिहेतु सोरबा हाजोआव थैखुमाबाय सोरबाया पस्टमार्टम जायाखै सोरबाया माने गोबां माने पुलिसनि भेरिफिकेसनाव जेंना थानांलाय बेखिनि खामानिखौ सुस्रांनायाव एसे माने समय लायो खारन पुलिस बिभागा गावनि बिभागनि बायदियै सुखियायै बे भेरिफिकेसन खालामो आङो एक्स NDPफोरखौ खावलायगोन जेबो टेनसन जानांगौ गैया जेबो हाथासा जानांगौ गैया सिस्टेमाव खारगासिनो दङ आरो सिस्टेमजोंनो नोंथांमोना बे फैसाखौ मोनदांगासिनो दङ जितु धरनानि गेजेरजों जे दुलाराय बर' साफाया दिनै बेयाव गावसोरनि जि जारिमिन सोरजिनो थांदों बे नंखाय मिसा होननानै बिथांमोना साफा सानै सुबुङा एक्साइटेड जानानै बहुत खोथा बुङो बेनि सायाव जों बुंनांगौ गैया खारन दुलाराय माने पुरा बर' हारियैनो पुरा बिटिआरनि समाजानो गासिबो दिनै सान्थिखौ लुगैनानै मोनसे नावावनो गाखोनानै दङ सोरबा सासेया गुबुरखौ गोसोम होनो नागिरोबा बेनि फिननाय सोंनायखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया पिस एग्रिमेन्ट नङा होननानै माखासे माने रन्जन दैमारिखौ बख'नो हायाखै बिनि थाखाय बे एग्रिमेन्टआ पिस एग्रिमेन्ट आं गोदोनिफ्रायनो बुंगासिनो दङ
रन्जन दैमारि बिथांखौ लानानै जोंनि भारतनि सरकार स्पेसियेलि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा बिराद सिरियास आरो आं आगोलावबो बुंबाय थादों मोनसे बिराद गिदिर मोनसे बेन्च खालामनायनि खोथा सोलिगासिनो दङ आरो बे बेन्चनि गेजेरजोंनो बिथांखौ बहननाय जागोन बेफोर खामानिया आवगायगासिनो दङ आं दिनै धनसिरियाव फैनानै मोनसे खोथाखौसो दुखु मोनदों जे जाय सुबुंफ्रा धनसिरिनि एमसिएलए प्रेस मुसाहारिखौ बेनिफ्राय दैदेनहरदोंमोन बिथाङा दिनै बे ओनसोलनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै बे ओनसोलनि सुबुंफोरखौ बिथाङा बोरा फोजोबनानै दोनदों आरो बिथाङा जि माने उदालगुरिनिफ्राय जेब्ला क'क्राझाराव माने थाङो खामानिनि थाखाय एक्सुवेलि खामानिनि थाखाय थांनांगौ खिन्थु बिथाङा हाग्रामा महिलारिनि न'आव अमा गोरान बेदर जानोसो थाङो बे खोथाखौ जों बिराद दुखु नांदों